kaisa chini takhok Ranjay Tripura je somoy जों इ पारा फायै जों एक मासनि आगेयो जों कायसा इ पारा दायो जों गरा सभा खालायहा उथान सभा खालायहा उ समय दे फायै बिनि बमा बफरक फायै उथान सभा जरा दायो जोंनो जिने सन्जय बाबु आं दङ हाला हामजिं बाबु दङ जिने युद्ध कांमा दङ बनो खुद बने बिबार आपतनो सायखाना राहाक एप्रिल सायखानामनि परे हाला नबो फायहा ब्रक नो फायै आनो ब्रक डिटेल रिपोर्ट बिमानि ब्रक रुमैया सुदो फन नाम्बार सिमजिरो आं ए कामा जाखनाय अंग ताखो रनजय त्रिपुरा बनो सोङै फन नाम्बार लाहा नुफांनि नाम्बारबो लाहा आं नुफांनि नाम्बार लागै आं ट्रेक खायनायहा हाला गारि नाम्बारबो लाहा नुफांनि टेपखौ सोङै जिनि कामा जाखनाय ताखोनो सोङै नुफांनि गारि नाम्बाराव लाहा नाय लामनि परे आं बो जागा बनो कालाय जागोन सोंबलाय बो पान्जाबो कालाय जाग पान्जाबजो कायसा दङ फाजिलका डिस्ट्रिक्ट हिन दङ कायसा हालाय अबहार जागान बुङो हालाय ओ जागा दे दङनि सियो किन्तु अबहार जागा बिराद दरो बिनि बागै आंगो तामा हिनाय बनो नों जेफोर नों तंगारि फोर खालाय आं ज' खाय दङ हिनाय सागै बनो जोंनो दिखनाय हिनाय मानसुय ओइतो थांनाय शुक्रबार जिनि 10 तारिख इ ताबो इ मास नो जुलाइ सरि जुन उ समय दायो जों थाङै जिनि डेपुटी सीएम बाय हाला जिनि इएम दलि मेडाम बाय जों थाङै कक सालाय माने परे बिने डिटेल रिपोर्ट आं रेहा बे बुजागा कामाजा स्टेट पान्जाब डिस्ट्रिक्ट हाला फाजिलका एरपरे हलाय जागान बुं हलाय अबहार कायसा जों जागा ठिकाना मानहा हिनलाय बिनि नखरनि नाम्बार सह बिनि नाम्बार सह जों रेहा एरपरे सारियो उंग रमन परे इते एक दिन परे हलाय आनो डेपुटी सीएम रक हलाय इएम उंग दलि मेडाम बो कलखाय साको हाफले जे नने बुरुक जे कामा जागंनाय बो सिन पान्जाबनि आर्मी रक थाङै बोनो उंग थाङै खुसखाय बोनो मानहायनि सा हा बिन बागै जों बो साहा उइतो मिया हलाय 13 तारिख मिया 13 तारिख जों थाङै मिया बोनो आगरतला थाङै पलो टावार थाङै जों मोन थाङै बिंग दिल्लीनि बुरुकायसा फायजाक हलाय बोकायसा फायजाक जों मोन थाङै रिसिभ खालायै जों मोन खाकसामा राव याफाय जों मोन तुइ फाया हलाय इ जागा दे आं खाकसामा कक किसा बारे सानमसु आं जिनि एडिसि हाफां काटाल फायै जिनि महाराजानि जे तुइदुलमुबाय जिनि बबगरान जे वानसमुबाय जों सामकाल तंमन जरा दायो जिनि इएम दलि मेडाम हाला जिनि अनिमेसारनो बारे खे आं खाकसामा याफान मुचु तानि हलाय जोंनो मुतिहा समय दायो बिपर आपर समय दायो बनि नौरंनाय दे एकदम हामिया करितै ब्रक थाङै दङ ब्रक बायरा थाङै रां जुरागै किसमिसा दे नखर जंनाय हिने बो वानसै थांनाय माने बिनि बागै बनो आं आनि तरफति खालायै आं बनो बारेखि खाकसामा हामबाय याफारो जेहेतु जिनि कायसा करि बुरनो नखुंनो कायसा कामाजा कथै हिबानो कायसा उबनो बो फिलिति फेमेन बागै बारेखि खाकसामा याफारो हलाय महलाय ताव मनो संगाला हामनाय मन महलाय रनजय त्रिपुरा कामा जाकनाय हलाय मनि बुमो हलाय बफा बहलाय सुबल मोहन त्रिपुरा ओबा हलाय बमा देवरानी त्रिपुरा हलाय ताखे कामहा कामैया डिटेललाय बोनो संगाला किसा हामनाय केसार नि सिनम केसार आने सिमं हलाय आने बुमो हलाय जनमनि त्रिपुरा आं करू ब्लक कमिटि नि जॉइंट प्रेसिडेंट त्रिपुरा मथानि ताखो नन सोंनानै माके माहायची नों जे फातार हास्टेआव थांगै नों जे बिपदक कलाय दंखा नोंके नों ताम खायना थांमानि आबनो नों किसा शुक्र बैसोनो सावे खोनारो फर्स्ट टाइम हिंगा नोंने शिलंआव थांदो काम खायनानि हिंगा नोंने आखर थांमानि बिने परनका शिलंआव 3-4 मास खायजा हिंगा गारबाय बाक्साबो खायगा हिंगा ब्रागे दगानिबो दङो बावबाय बाक्सा खायते खायता अमसे अमने थांनाय सागैसे बावबाय बाक्सा थांगासे दिल्लीआव फार्स्ट थांगा दिल्लीनिका पान्जाब बायते थांगा अमसे सानि के नन तलां फुरले साबो तलां गारो शिलंनि के गारो बाले न बाकी सिनि लेके बबा काम हिंगा जों बाक्सा खायलागा रेस्टुरेंट गा माने नों अ त्रिपुरान थांमान त सिनि बरक रक बायदि थां आं साइसुंनो थां नों साइसुंनो के नरक जे तंमा जागा बो के तेकेसा नि लोगि सब जानि बुरे दुगानि दङ मानिके बोका और ने जा जों थांफ्रोनि
बावबाय बाक्सा मालाय का अमनिका जों अरने बावबाय बाक्सा खाय का सिने पारा नि बतंगो तीन साइजना का अमसा बावबाय बाक्सा खालेते ओ गारो समा खायगोन का आंला मंगसा से ओंके नों पान्जाबो जे थाङै दङै माने नन तलां जागि तनि जाकमान जागा नन बाहायके तनि जाखा मैं जा बावनी नौ से नौनी मा बाखो जाहिंका नौबो गेट से दं पाइ जाहिंका से मार्क साबो दंगो और आं फातार बाखनानि अंखायसे से रावजो सिङै फायगो से फायने पर का नौ फासे बाखोय ना नक फांके नन हाइके सबि तनिका नग हे ओ बानि इनका बिथिराव सारा दंगो फार्स्ट टाइम थांफुरो के नों आरो सगैमार साइमालिया नन बिथिरक चार उइनाय नग सबि तनियो ब जागा ब नो जों मा जागाने मंखा गेस्ट ने मंखा ओबहर इनका बावने पाराने मंखा बाक्सा पान्जाब के बिथि नन बिथि चार खाके नों तामुंगि थां ने बिथि सारमने परका आबुल जाबर उंगो हिंके सानाने बुखा क्रय अम हायरा उंग तंगो हायरा बिने परका कोइ दिन तुंगे सार दिने परका बुकुं थेराव से फाय तंगो के नों तो आरो पान्जाब तंखा के नों सिनितिफ्रा हास्टेव नों बाहायके जुगाजुग मांखा ओमनो ओ मानि इनका फोन त थाइने का द स्मार्टफोन काइसे तंगो थिया काइसे तंगो आरो ते थिसाका नो फना पाइ हाय स्मार्टफोन ना अमाते काइसा का बोसिया अमबा सिम कानिबो तंगो आनि सिम काइसा अरा तंगो हिंका ते काइसा का मोबाइल बसागा दादा मोबाइल बसाने दासे खौगै रावसे कौमा सालाय तंगो के नों आ जे कक सालाय माने के साबो बाय करंगि सालाय क्या सिनि यांगनि बरक माने करबोकनि बरक रक बाय मजा अन्ने जा राजाने मथा तंगनाय राव बावबाय राव कौ सालायका हिंका जलियाने हिंका सारकाइसा सागो जा नों तंगनायनि जागाने मुं सादे कसा थिकना के सादे नों संगै सादे गारे नम्बर रदिन सागो ते परका गारे नम्बर हका बिनि फुटोर हका के नों बाय करंखा सिनि परबोक त्रिप्रमथ हानि प्रेसिडेंट बाय कक सालायनाय नन चुबासु खायनाय तुइ फेका आबाय जिं नाबले सिनि बिनि बुं खतम जनमनि त्रिपुरा इनके मखे कागाके नों बिनि बुफाना इनके नोंले तामा सानाय मुसों जे नन चुबावै तुबुइ फैनाय रंन बना आं साका आहाय आनिम सा कोला खकलाय आखाय सादि बना जेनफा आखाय सानबो समले सादा मथानो सादि सादा आ सानफा मेला सामाका आखाय त बायना जननो सागै मोबाइ कायनि थांगै सालागै लामा तामा नौ फिसा बेस्ता क्लासदि माया दया नै आखाय फालिया हंगै अब त सुबासु खलायगै बो जुबाजु खलाय रखा गाय लामा मोबाइल लामा बो बेस्ता खलाय रखा इनके ताई नों ओ सामानि सिगांग केबनि आरो जुक्ति दाना खा बन तुइ खुगुइ तुबुइ फैनानि बागै त्रिप्रमथ हा पार्टीनि बादे बीजेपी आईपीएफटी सीपीआईएम जेसे पार्टी न फनंखा सुबासु सादा सानका साबनो सानका बनो संका बले आबया त्रिप्रमथ हानि बादे गोबां पार्टी दङ बदल बिटाबुक्त सि त्रिपुरा स्टेट तो बीजेपी सरकार दङ इनके बीजेपी सरकारनि ताबुक जलाय आंगैनाय जलायनि कायसा दैदुलनाय रक दङ बरं नों सोदो सोंका माने आनो सुबासु दैनै आगे ओ तोने तंग त जलियाने देब बनम संनाय का बो बेस्ता खलामिया देबनो सोंका बके बो पार्टीनि बो आगे तमा बात खलाय सादे आगे बो दाको और थाना का थांगै कागज पत्र लेखा लेखा त 10 ते मास्टर बो के हातंगो आखे का थाना फाले नेसिन और बो कोनो पाता खलाय मालिया के अब खोज खबर खलाय लाके बनस साखा फले न या काय फाले लिया बायना हाल जिनि मथा राजाना बेस्ता खलाय सिदि नंसे ओबा जनमनि न बना सायरा खाबला इनके ताबुक तो न तो एडिसि हापांनि सरकारनि जारा तुइदुलि तंनाय सरकार तुइदुल तंनाय
borok setini nong nini sajla no kifli tu bui payo be nang tamo kesana musung bongni bagai आत्मा साथे tabuk to omo to हाँ भाई असै hambai ro abo to maharaj ni bisingti se tubu jagon slano hediba ge borok na मा सादा মানে কগান বেকে ধন্যবাদ রেনাই মুসুঙ্গ হামবাইতা তাম রেনাই मुसुं माने आं नु खुची डांखा खुशी उनका जी ये रंजोय त्रिपुरा है और इसको पंजाब के अंदर अबोहर फाजिल का जो है जो बिल्कुल पाकिस्तान के सटा हुआ जो डिस्ट्रिक्ट है वहाँ इसको बॉन्डेड लेबर बना के रखा हुआ था कई सालों से। और जो हमारा ऑटोनमस काउंसिल है उनके जो डेप्यूटी सीएम है अनिमेश देवर्मा जी और हमारे जो महाराज है बुबागरा, तो उनके जो उनके इंस्ट्रक्शंस के ऊपर उन्होंने बोला कि बच्चा हमारा त्रिपुरा का वहाँ फंसा हुआ है तो उनकी हेल्प की जाए। तो उनकी इंस्ट्रक्शंस के ऊपर इस बच्चे को आज हम सुरक्षित यहाँ लेके आए हैं। एंड जितना जो क्रेडिट है वो सब आपके बुबागरा और श्री अनिमेश देवर्मा जी जो आपके TTA-DC के डिप्टी चीफ एग्जीक्यूटिव मेंबर है और आपका पूरा जो TTA-DC का जो पूरा टीम है, तो इसका पूरा जो आपका पूरा जो श्रेय है उनको जाता है, तो पूरा क्रेडिट उन लोगों को जाता है। और हम यही चाहेंगे कि आप लोग जो TTA-DC जो ऑटोनमस काउंसिल है उसको पूरा इतना स्ट्रॉन्ग बनाइए और जो ग्रेटर त्रिपुरा लैंड की जो डिमांड है उसको फुलफिल कीजिए, ताकि इस टाइप के जो बच्चे हैं जो भी अभी 18 साल का भी नहीं हुआ है, ये बॉन्डेड लेबर की तरह इनको इस्तेमाल किया जाता है पूरे इंडिया में। किसी को पंजाब में यूज़ किया जा रहा है, कहीं पे यूपी में, कभी कहीं पे। तो आप लोग का जब त्रिपुरा लैंड बनेगा तो ऐसी नौबत नहीं आएगी आप लोगों के लिए। तो यहीं पे इतने रोज़गार पैदा हो जाएंगे कि बच्चों को बाहर जाने की जरूरत नहीं रहेगी। और सालों से जो बच्चे अपने माँ बाप से दूर जो पिछड़े हुए हैं, जैसे रंजोई के बारे में जो बात है, तो आज ये इतने सालों बाद अपने माँ बाप से मिला है, तो मुझे भी यही खुशी हो रही है कि ये अपने माँ बाप से आखिर में मिल पाया। और मेरे लायक जो भी कुछ आप लोगों के लिए कभी कुछ बन पाएगा, मैं हमेशा आप लोगों के लिए खड़ा हूँ। और हमेशा अपने महाराज के ऊपर विश्वास कीजिए। अपने जो त्रिपुरा लैंड के लिए जो मुहिम जो लड़ रहे हैं अनिमेश जी, चितरंजन देवर्मा जी, आपके जमातिया जी, तो उन सभी लोगों के लिए आप खड़े रहिए। आप यहाँ से चेयरमैन साहब हैं, आपके CM साहब हैं, डिप्टी CM साहब हैं, जितने जो आपके EMs हैं, सभी लोगों का बहुत बहुत धन्यवाद। अमो चांदिराम पारा अरनो जों गामि सभा बा उठान सभा खायनायनिफ्राय माने उठान सभाव जे जायगायाव जों थांगो ओ जायगायाव हंके जों प्रत्येकटा जे पाराव हाबो जों जे गामियाव हाबो उठान सभानि मुं अब उठान सभा खायनायनि बागै आ पारानि पूरा डिटेल्स प्रॉब्लम जों बननाव हंके आबोनि मध्यनो चिनि सेरायरक चिनि मथानि सेरायरक अबो चिनि ताखुक ताम बुंसों सूर्य त्रिपुरा ब एवं बिनि टीम बिनि दल जोंनो साका इनके जों फाइपुरो हंके चिनि ताबो चिनि जॉइंट प्रेसिडेंट करबुक त्रिपुरा मथानि जनमनि त्रिपुरा वाइस प्रेसिडेंट हामसिंग रियांग ताई बुमा बदनि प्रेसिडेंट बतंगो उ समय इनके यूथनि प्रेसिडेंट एवं विभिन्न चिनि नेतृत्व तंगो उठान सभा फाइपुरो आफुरो डिटेल्स मामनि परे हंके बरखै साका बरकनि अ पारा चांदिराम पारानि कायसा बरक सामुं खायनानि थांमानि बायरेव गोमामानि बसर कायसा काखा ब कुनो जोगाजोग मालिया हदिस करिखा ताई फाइनानि बा किफिलि फाइनाय बाय बर इमां सिनुक मालिया बनि बुमा बुफा आफुरो सुनो औ सारिगो हर साफायफुरो उठान सभानि जे जों पायै आफुरो बरक सुनो साका आबनि परे हंके जों चिनि जॉइंट प्रेसिडेंट ब चाइतखा जों बनस मा साका नों उद्योग नादि हंके चिनि आबनि परे ब राजबारियाव फैला थांफानि बुबाग्रा खै एफोर किफिलि फायै ब चिनि यां बाय मालायखा डेपुटी CM एवं EM बाय मालायखा आबनि परे बरक जुनो चुबामानि कारणे जों चिनि ओ सरायनो गोथां चिनि पाराव हायनो हाय अ बरनि अ पाराव हायनो हाय मानै बरक खुसि इंखा आबनि बागै मेसेज रनाय जतनो जाते जों जे जागायाव सामुं खायनानै थांफानो बरक कमसे कम बरक एटलिस्ट अमहाय जागायाव ताथानि जेतानि निसिनिया लुगिया जागायाव इनके थांफानो बहनि बागै तो जतनो माथांग हायफानो किछा नर वानसुगिनो सामुं तो त्रिपुरा राज्यबो कौमो थंग हायफानो नर बाहायके थांगा आबो तो नरनि परिस्थिति नाय आबो तो सियो किन्तु लास्ट रबि कमा खांके बाहायके परिस्थिति जेबाबे थांगा माननानि मतो परिस्थिति करै इनके तिनि जों हामबायनाय चिनि डेपुटी CM ऑनरेबल डेपुटी CM
chini Onimesh sarno bono blaike hambai karon bo chini borokno kifli rufaika honorable EM doli madam no bono bo hambai tai chini omongkha chini tipramotha khaimani kaisa sofol tipramotha khaimani karone जों तिनि चिनि at least edise hapang tongmani karone no जों बर bai jugo jog makha ebong borokni yakti khukti no जों boro osalaino kaham kongkhe kifli tubui mankha aboni bagai borokno paifle hamjamung yapar